समावबा जानाय बिबा मा समावबा बारा गोबाव जायाखै दा बारा गोबाव जाखायाखैनोले मानो गाखोफायो दालाय ट्रेक्टरफोरावलाय गाखोबानो जायोले नङाले आरो दाइफोरा फिसाथार इसोरो दाइफोरा फिसाथार इमान फिसाखा सलायग्राखौ बेलेग लाबाबो जायोमोन थाङाबो जायोमोन हेगारना फैनोबा आरो थाफिनलायगोन मानसि गुथुरदो खर' सर' गेब्लेजोब्बाय मा थाबावगोन बे दा बोले थाबाव मा सिलिथ'ले रावबो ओंखारलाया मा थाबावनो बियो दा